आं जोंनि गामिनि गासै 13था एफआरसिनि जेनेरेल प्रेसिडेन्टमोन। बिनि खामानिखौ स्टारटिंनिफ्राय आंनो मावबोबाय थादों। दा बे खोथाखौ आं मोजाङैनो मिथिगौ। माने इउपिपिएलआ दाख्लैसो जादों सरखारा। बेखौ जोङो स्टार्ट खालामनाया बे हानि खामानि मावनायनि स्टार्ट खालामनाया जाहैबाय 2014 सननिफ्रायनो, 14-15 बे सननिफ्रायनो जोङो हा हुनि खामानिखौ पात्ता मोननांगौ रायजो राजाया बिनि खामानिखौ जोङो गोबां नाजाबोबाय थादों, मावबोबाय थादोंमोन। दा बेयाव बिथांमोना दाख्लैसो सरखार जादों, बिथांमोनालाय बहा बिसोरो मावनानै होनो हाखो? मावाखै बिथांमोना। बेखौ जों रायजो राजाया मिथिगौ आरो आं मिथिगौ। जोङो जेला बे हानि खामानिखौ मावदोंमोन, जोङो गोबां लामा नागिरनो गोनां जादोंमोन, सोर जोंनो होगोन हानि पात्ताखौ। गोबां डिएफअखौ लोगो हमबाय, डिसिखौ लोगो हमबाय, सारकोल अफिसारखौ लोगो हमबाय, बिदिनो गोबां सोरबा सोरबा उखिलनाव मानि जों थांनानै परामर्स लाहैबाय, बिनि राहाया माबायदि, बेखौ जोङो बोरै मोननो हागोन पात्ताखौ, बिनि थाखाय जों गोबां नाजादोंमोन। नाजासेयावबो जोङो जेबो माने राहा मोनैनि सानसेखालि जोङो ओरैबायदि खालामनो गोनां जाबाय, माने जोङो एफआरसिखौनो सिफायनोसै। बे सिफायनोसै होननानै जों सानलायनो गोनां जादोंमोन, माने खस्थ' मोननानै। बेनिफ्राय लास्टआव थाङै थुङै मोनसे परिबेक फैबाय, ओरैबायदि परिबेक माने जोंना बे समाव बिपिएफ सरखार दङमोन। बिपिएफ सरखाराव थानाय बिपिएफ सरखारखाय जों बिपिएफ सरखारनियाव थांनांगौ, बे खोथाखौ जों माने आंनि गोसो बिबेकजों साननानै दङमोन, खिन्थु थांनायनि खुनु राहाखौनो मोनाखैमोन आरो थांनो हायाखैमोन। बेनिफ्राय मोनसे समाव बिदिनो एफआरसिखौ माने बेन खालामनोसै होननानै रायलायलायनायनि गेजेरजों किसुमान जोंखौ एडभाइस होग्रा, जेरै माखासे गोजौ लेभेलनि मानसिफोर, जेरै आबसुनिफ्राय जोंखौ मदद होदों होनाया, माने आनन्द सारमोन बिथांमोन, राहुल राज दैमारिमोन, बिथांमोना जोंजों गोबां आंजों सापर्ट होदों। सापर्ट होनानै माने बे खामानिखौ जाफुंहोथारनांगोन होननानै सानसेखालि आंखौ बुंनायसै जे नोंथाङा सानसे एमएलएनाव थांदो, माने जों आबसुसो, जोङो नोंथांमोननो सहायखौ होनो हागोन खामानिफ्राव, खिन्थु अर्डारखौथ' जों लाबोनानै होफैनो हाया। दा बे खोथा बुंनायखाय जोङो एमएलएनाव थांनायसै। एमएलएनाव थांनानै एमएलएजों जों रायज्लायनानै गासै खामानिखौनो एमएलएआ माने बिपिएफ सरखाराव थानाय समावनो बे मावनानै होनो थाखाय माने खोथा होबाय। खोथा होनाय लेखानो बिथाङा गासै माबाखौ ओरैजाय रिहन दैमारि सार, फारसेथिंजाय ओरैजाय बे सनितपुर डिस्ट्रिक्टनि अशक सिंहाल, ओमफ्राय डिसि, डिएफअ, ओमफ्राय एसिएफ, बेफोरखौ माबानानै बिथांमोना जोंनो बे खामानिखौ मावनो हानाय सुबिदाखौ खालामनानै होनायसै आरो। बेनिफ्राय खामानिया मावै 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 मावनानै जोङो सिगां मावनांगौ खामानिखौ उनावसो मावनांगौमोन खामानिखौ, खिन्थु जों बेखौबो मख'नो गोनां जागोन जे जोंनाव माने माजबाद फरेस्ट रेन्ज अफिसाव क'क्राझारनिफ्राय दङमोन, बिथांनि नामा मा नाम मोनलाय, दिगन्त बसुमतारी। बिथाङा फैनानै जोङो बिथांखौ हमहैबाय। ओमफ्राय बिथाङा जोंनो मोजां आयदा होनानै जोंनो गुगोल मेपखौ खालामनानै होबाय। बेखाय जोङो बे खामानिखौ आवगायलांनो हाबाय। बेनिफ्राय ओरैजाय बिटिसिनिफ्राय चरन बर' सारमोनहा बे अर्डारफोरखौ माने डिएफअ अफिस, डिसि अफिसाव जमा होबाय। बेनिफ्राय जोंनि बे खामानिया स्टार्ट जाबाय। बेयाव बिथांमोननि दानि सोलिबाय थानाय इउपिपिएल सरखारनि जेबो अबदान गैया। आं बे खोथाखौ रोखा मिथिगौ आरो। गिबिथाराव फार्स्ट सोरांजुलि होननाय गामियाव, जोंनि जिंगाबिल एरियानिनो सोरांजुलि मोनसे एफआरसि, बे ब्रान्स दालाय एफआरसि, बे एफआरसियाव फार्स्ट माने रानफैजेनदों आरो। हानि पाट्टाखौ रानफैजेनदों। बेखौ रानफैनायाव जोंहा रिहन दैमारि सार दङमोन, सरन बर' सार दङमोन, बेनिफ्राय अदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय पिडि सार दङमोन। बिथांमोना फैनानै बे हानि पाट्टाखौ गावसोरनि आखाइजोंनो बे सोरांजुलियाव राननानै होदों। 2018 सनावनो बिथांमोना बेखौ राननानै होदों आरो। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय मोनथाम एफआरसि। मोनथाम एफआरसिया जाहैबाय ओरैजाय आलारिफुर एफआरसि आरो रायदावलां एफआरसि, ओमफ्राय मोनसेया मामोन सनापुर एफआरसि। बे मोनथाम एफआरसिखौ सरन बर'आ लाबोबाय, हानि पाट्टाखौ लाबोबाय। जावलिया सेन्टारनि फिल्डआव रायजोखौ लिंनानै जोङो हानि पाट्टा आजावनो थाखाय जमा रेडि दङ। बे समाव बिथाङा लानानै फैबाय। बेनिफ्राय माबा मोनसे उसुबिदायाव बियो गावनि आखाइजों राननो हायासै। थेवब्लाबो आं जेनेरेल एफआरसिनि प्रेसिडेन्ट हिसाबै आंनि आखाइयाव गासै फाइलखौ जमा होनानै बिथाङा थांबाय, नोङो राननानै होदो, नोंनियाव नोंसो मावदों नालाय खामानिखौ, दा नोंनि जानानै आं मावदों, ओंखायनो नोङो राननानै होदो होननानै बुंनायखाय आं गासै फाइलखौ लाखिनानै मोनथाम एफआरसिनो फाइल राननानै होनाय जाबाय आरो। ओमफ्राय मोनसे एफआरसिखौ जोंनि जायगायाव रानाखै, बेखौ बै निजोराथिंजाय बिनि आङो माबाखौ गोसोआव गैला सनखौ, आं बेयाव थांनो मोनाखिसै। माने दालाय एफआरसि बे दहलाफारा एफआरसि, दहलाफारा एफआरसिखौ बै निजोराथिंजाय मोनसे मिथिं जानानै रानदों। बिथिंबो हा पाट्टा रानहैदों सरन सारा, बेयाव बिथांमोना मोननायसै। बेजों गासै आंनि बै माबा समाव माने बिपिएफ सरखार थानाय समाव सरन बर'आ राननाया बे जोंनि जिंगाबिल एरियायाव मोनबा बे गावनि आखाइजों रानदों आरो। जानोथ' गैला, गासैबो मोनजोब्बाय, बै गोदोनो मावखाजोबनाय। माथ्र' किसुमान सहि डिसिनि, पिडिनि, डिएफअनि सोरनिबा माबा माबि सहिफोरनि थाखाय माने राननो हायै जानानै दंमोन। सिगांनो मावखाजोबनाय खामानियालाय अलरेडि जाखाजोबनायमोन। ओमफ्राय बेखौ फारसेथिं इलेकसन फैबाय, इलेकसन फैनानै कड अफ कन्डाक्ट नांबाय, आरो फारसेथिं ओमफ्राय दानि सोलिबाय थानाय सरखार जिथु बेयो सरखार दानायनि खिलिमिलि गोबां जायाखै होनबा, बे खिलिमिलिनि थाखाय माखासे एफआरसिनि माबाफ्रा जाखानाय पेन्डिं जानानै थादों आरो, जाखानायानो बेनिफ्राय राननो हायाखिसै। थाङै थुङै बिनिफ्राय सरखारा बिपिएफआ गैला, इउपिपिएल सरखार जाबाय। इउपिपिएल सरखार जाबाय नालाय बिसोरनि सरखार दानायावनो माबानायावनो बायदिसिना खालामनायावनो गोबाव थानानै बिथांमोना दाखालि बावैसो आस्राबारियाव फैनानै बाखि एफआरसिनि लेखाखौ रानफैदों। बे नंगौ, बिथांमोना दाखालि रानफैदों, खिन्थु बे खामानिया गोदोनो जाखानाय। 4 एफआरसि रानदों। बेनिफ्राय जोंनियाव बेयाव गासिबो मोनजोब्बाय। दा 150 जननि एसे बारासो जागोन ना खमसो जागोन, खिन्थु बेखौ आं दा गोसोआव गैला। बेखिनिया आद्रा दंबावो, थारमाने ओरैबायदि प्रब्लेम खिथादों दा माने डिसिया भेरिफिकेसन खालामनो बुंदों। माने मानसिया न'खरा खम, न'खरनि मानसि सुबुङा खम, हाया बारा। बे एसे एसेल' मानसियाव मानो एफा बुरजा हा मोननांगौ, मानसिया नंगौना नङा, बानायनायसो नामा, बे मोनसे डाउट जादों नामा डिसिया, दा बेखाय भेरिफिकेसन खालामगोन होननानै बुंदों। बे खोथाखौ आं मिथिगौ। बेनिफ्राय दा बे बुस्थुआ लासै लासै बिसोरबो मोननायनि लामायाव फैगासिनो दङ। दुखु मोनदों, माने जाय मोजां बेखौ गाज्रि होननानै फोसावदों, जाय जेबो खामानि मावनो हायाखै, दाथ' जेबो खामानि मावनो हायाखै, आं बेखौ नुगासिनो दङ। जोंनि जायगायाव जेबो खामानि मावनो हायाखै, खिन्थु मोजां खामानि मावनायखौ बिसोर गाज्रि मुं सुनानै दुखु होनानै हयथ' जोंनि रायजो राजाखौबो माने दुखु होदों। दा बेनि सायाव आं बिथांमोनखौ हयथ' ओरैबायदि जाजानो लुबैयो, माने समाजनि बिथांमोनाबो माव दा खिन्थु मावाखै, ओंखायनो आं बिथांमोनखौ बिदि माने अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय थिग बेबायदि बाथ्रायावसो बिसोरो बुंगासिनो दं। आं दाख्लै नुदों, ससियेल मिडियायाव नुदों, आङो मबाइलाव नुदों। ओरैबायदि नुदों बड'लेण्ड बुब्लि ना मा होनदों। बे बड'लेण्ड बुब्लियाव ओरैबायदि बुंदों सानैसो मानसिया, माने फेरेंगाया प्रमद बर'आ गबिन्दआ रानफैदों होनदों, बिसोरनो रानजोबदों होनदों, मोनदों होनदों। बै जाय बिलाक बिथांमोना बुंदों बिथांमोनहा चरन बर'निफ्रायनो मोननाय, चरन बर'आनो होथारनाय, चरन बर'नि आखाइनिफ्राय मोननाय, बिथांमोना बोरै बेखौ बुंखो? बे मोनसे माने फानदायनायसो आरो। बे बिदि फानदायनानैथ' मानसिया डेभेलप जानो हाया, माबा मोनसे नंखाय बाथ्रा बुंनानै मानसिया जौगानो हाया। ओंखायनो आं बिदि नंखाय बाथ्राखौ मोजां मोना आरो। आंना जि बुंगोन आं सैथोखौनो बुङो, आरो थब्लं थब्लं नंखागौखौसो बुंखायो आं। बिथांमोननाव माने सेन्टिमेन्ट गैया समाजनि, आरो जोंदि बर' जाथिया माबायदि अलखदाव दङ, बे अलखदफोरनि बाथ्राफोरखौ बिथांमोना साननो हाया। साननो हायैखाय जोंनि बिसोरो ओरैबायदि, बिथांमोना पार्टिनि मानसि नालाय पार्टिनि सार्थ बाथ्राखौ बुंदों बिसोरो। खिन्थु आं सानो बिदि जानो नाङा, बिदि जायोब्ला समाजा गोदोगोन, बे सियर। समाजा गोदोगोन, समाजनि माखासे खामानिफ्रा पेन्डिं जागोन। बिथांमोना ओरैबायदि बुंदों दाख्लै बेयाव बे ससियेल मिडियायाव आं नुदों, माने बिसोरो लेट्रिन होबायनो बे UPPL सरकारा, IY न' होबायनो UPPL सरकारा, माबा माबि लामा होबायनो। नोंथांमोनाथ' नुदों लामाया माबायदि, बबेखौ होखो? बेथ' नंखायथार, होआखै, जेबो लामा सामा जेबो मावाखै, दासिमबो बिदिनो दङ गोदो जेरै एरै। आरो बे IY न'नि मोनसे खोथाखौ आं सैथोखौ बुंनांगोन, IY न'आ गोदोनो BPF सरकारानो लिस्ट खालामनानै हरखानाय दै, 16-17 सनावनो हरखानाय BPFआ। ओमफ्राय बे बुस्थुआ न'आ फैखादों आगोलनो, BPF सरकार थानायावनो फैखादों बे न'नि लिस्टआ, खिन्थु मावनो हायाखै। माने माबाया कर्टआ एक्सेप्ट खालामा, मावहोआ, ब्लकआबो एक्सेप्ट खालामा, सार्कल अफिसाराबो एक्सेप्ट खालामा, बेयाव मावनो मोना, बे फरेस्ट एरियासो होननानै जोंनि फरेस्ट एरियायाव बे सरकारि माबाखौ होनो मोना, बेबायदि बुंनानै माने स्टप खालामना दोनदोंमोन आरो। मानि थाखाय? जोंनि हाया फात्ता गैयामोन बे समाव, जेबो गैयामोन, जेबो आसनिखौ जोंनियाव फरेस्ट एरियायाव हरनो हाया होननानै। दा बिनि थाखायनो बै बुस्थुआ पेन्डिं जानानै थाबाय थादोंमोन। दा जोंनि हाया फात्ता जाबाय, खागज मोनबाय जोङो, बयबो रायजोआ मोनबाय। बेखौ जोंनि माबा ब्लकआव चेयारमेना बे बुस्थुखौ देखायबाय जे जोंनियाबो फात्ता मोनबाय, बिसोरनोबो न'खौ होनांसिगौ होननानै। नै बिथाङानो चेयारमेनमोन बे UPPLनि, बिथाङानो बे माबाखौ हैनानै ब्लकआव हैनानै न'खौ मोननो हानाय राहाखौ खालामना होबाय हानि लेखाजों। दा बे बिराद गिदिर जोंनि थाखाय माने गोग्गाथाव बाथ्रा आरो। जेरै जों लुबैदोंमोन बेखौ जोङो मोननो हादों। जोङो दा बेवहाय अरायथा माने जुगामि रायजो जानो हानाय पावारा जोंनाव फैबाय। दा बे बाथ्राखौ बिसोरो नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोफोरखौ दुखु होदोंसो आरो। ओंखायनो आं बिथांमोनखौ खावलायगोन जे नंखाय बाथ्रा बुंनो नाङा, सैथो बाथ्राखौ बुं। हयथ' रायजो राजाया जाय सैथो बेजों थाखागोन। दा ओंखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोननि बाथ्राखौ माने फोथाया आरो। जोंनावथ' प्रब्लेमा गोबां दंथारो, दा बेखौ नायफैनाया नायफैबाय थादों, सरखार दाजेननायनिफ्राय फैदों, गिदिंफैदों गिदिंफैदों, नायगासिनो दं, दासिमबो जेबो खामानि मावाखै, जेबो खामानि मावाखै। आरो मोनसे खोथाखौ आं रोखा बुंनो लुबैदों, नैबे खोथाखौ जेरै दा थांनाय बोसोर बै बोसोराव दैबाना जादोंमोन, बिराद गिदिर दैबाना, बिराद मानसिनि हा हु न' बां लांजोबदों। बे न' बां लांजोबनायाव जोंहा गबिन्द सारा फैदोंमोन, गबिन्द सारा फैनानै बुंफैदों बेफोर मिथिंगायारि जाथायसो, बेखौ जोङो जोंनि BTR सरकाराव बिनि खुनु प्रसेस गैया, जों प्रसेस लायाखै, बिनि मावनो हाया, जोङो सरकारा बेखौ मावनो हाया, बेखौ मिथिंगायारि जाथाय जानायखौ जों होबथानो हाया, बे मिथिंगानिसो खोथा, बेबायदि होननानैसो थांदों। खिन्थु दिनैसिम बिनि खामानि जे मावनांगौ, रायजोफोरखौदि बासायनांगौ, बिनि खामानिखौ दासिमबो मावाखै। दा बेखौ आङो माने सरखार हिसाबै बिथांमोना खुनु गोनो गोथो जानाङामोन, मावनानै होनांगौमोन आरो। दा बिथांमोना बिराद जाल्लायाव दङ। आरो बेवहाय मोनसे खोथा आरो नैबेबो बे जाय बिलाक हा खुरखा जादोंमोन, न' बां लांजादोंमोन, बिथांमोननो 95,000 सरकारा, आसाम सरकारा सोना होदोंमोन, खिन्थु बेखौबो दासिम आं मोनथिनायाव 18 न'खरा मोनाखै। न'आव सिथ्ला बिनि न'नि सिनानो गैबावला, दा बिथांमोनानो मोनबावाखै। दा बेफोरखौथ' बेफोर सरखारफोरा, दानि सरखारा जिथु रायजोनि मोजां खामानि मावोब्ला बेफोरखौथ' नोजोर होनानै मावनांगौमोन। मोनफ्रोमबो जेंनायावनो, मोनफ्रोमबो दुखुआवनो जों बिथांखौ हांख्रायबानो मोनो। बे सरन बर'आ ओरैबायदि खामानि, जोंनि बे दै बानायाव खनथाम नायफैदों बियो, रायजोफोरजों थाबायफादों, नायफादों, बेरायफादों, दुखु मोनलांदों, ओरैबायदि सिन्था जालांदों, आं सरखाराव गैया हिसाबै मा खालामबावनो, खिन्थु सरखाराव थानायमोनबा आं गाबोन समनियानो मावनानै होगौमोन। थिग बेफोरबायदिखौ बे गोबां दुखु मोनलांदों आरो। दा बेनिफ्राय जोङो मा बेखौ बिदियाव ओरैबायदि बाख्नायबावनांगोन, बे जोंनि बेयाव गासै माबा दं दे, बे सांबान्दा एरिया होनो जों बेखौ, बे सांबान्दा एरियायाव 12था ना 13था गामि दं, 13था गामि दं। बे 13था गामियाव खुनु बेला कारेन्ट गैयामोन, कारेन्ट गैयामोन। बे कारेन्टखौ सरन बर'नि थ्रुयै जों मोननो हाबाय बिना फैसायाव। होमबा बिथाङा जोंखौ बिराद गोसो गोरबोजों अनो, होमबा जों बिथांखौ अननाङा होमबा? जों रायजोआ बेनिखायनो बिथांखौ जेब्लायबो माने सापर्ट दं आरो, सापर्ट होयो। जों बिथांखौ जेब्लायबो माने गोसो मोदोम जिउ होनानै बिथांजों जों सापर्ट दङ, बिथांखौ जों बेनि थाखायनो बाख्नायो। दा मोनसे खोथाया नैबेबो, थारमाने बे दै बानायाव बिथाङा नायफैदों, नायफैनानै सरन बर' सारा फैनानै नायफैदों, नायफैनानै बियो ओरैबायदि सिन्थाजोंनो मोनसे खोथा होलांबाय, रायजोफोरनि गेजेरावनो बुंलांदों दे, आङो LNT हरनोसै, बिनि खरसाखौ गासिबो आं होजोबगोन, नोंसोर दैखौ थेनानै ला, बोरै बोरै थेबा बेखौ होथेनो हायो, बेखौ नोंसोर मावनानै लादो, माने देखायनानै हो, खरसाखौ आं हरजोबगोन होननानै बिथाङा LNT हरनानै दै बाना गेजेरावनो बिथाङा LNT हरनानै बे दैबानाखौ होबथादों, होबथानानै होदों। होबथाना होनानै रायजोफ्रा हा खुरखानायनिफ्राय बासायजानो हादों आरो। दा बिथांबायदि सरन बर' बायदि MLA खौ जों सापर्ट होआबा सोरखौ होनो? रायजो राजाया बेखौ पार्टि हिसाबै नङा, खिन्थु मानसि हिसाबैनो बिथांनि साननाय हनाय गासिबो मोजांखाय बिथांखौ गोसो गोरबोजों बयबो बजबो। आं बे जोंनि जायगायावबो बिथांखौ बयबो मोजां मोनो। बिनि आखल आखु, बिनि मावनाय दांनाय, रायजो अनसायनाया जोबोर मोजां, बेखायनो जों मोजां मोनो आरो। सरन बर'खौथ' जों एकदम 100% जों सापर्ट होखागोन, होखायो। खिन्थु दानि सोलिबाय थानाय जिथु UPPL सरखार, बिथांमोननियावथ' जों बेबायदि समाजखौ मोजां मोनग्रा सोरबा लिडार बेखौ जों नुवाखैनो, बिदि गैया। थारमाने जों फोथायदोंमोन गबिन्द सारमोना हयथ' सरखाराव दं हिसाबै बे दैबानानि खुरखानायखौ थेना होगोन, खिन्थु बिथाङा हायासो होनलांदों। होमबा जों सोरखौ फोथायबावनो? दा बे सरन बर'आदि सरखाराव गैयाब्लाबो दा गावनि जि हायो बेजोंनो मावनानै होफैयो। बिदि मानसिखौ जोङो माब्लाबाबो ना खालामनो हाया आरो। जोंनि एरियायाव बियो कारेन्टखौ मावनानै होबाय। मेन खामानियाथ' नैबेसोमोन नालाय, जोंना नैबे हानि लेखायासोमोन नालाय, बेखौनो बिथांनि आखाइजों जों मोननो हाबाय। बिथांनि नारा नाथा नाजानायजों जों मोननो हाबाय, रायजो राजाया मोननो हाबाय। बेनिफ्राय आरो कारेन्ट मोननो हाबाय। बै आस्राबारि होननाय जायगा दं, बेवहाय मोनसे कमिउनिटि हल बिथाङा हरदों। आरो बिदिनो ओइ जावलिया सेन्टाराव दङ मोनसे वाटार साप्लाइ माबा टेंकि माबानानै होदों, वाटार साप्लाइ स्किमनिफ्राय बे बानायना होदों, बेयावबो जावलियावबो दङ। बिदिनो गोबां माने रायजोनो मा बियो बेखौनो होबाय थायो। आरो बै सोरांजुलि होननाय गामियाव मोनसे कालभार हरखांबाय। बिदिनो थांनाय माबायाव गावनि सरखार थानाय समाव बिथाङा बेखिनिखौ मावदों। आरो दा सरखार गैयियावबो गोबां खामानि मावनो हादों। आरो बै डिमापुराव कारेन्ट गैयामोन, नै दाख्लैबावै बिथांमोननि डिमापुर होननाय गामिया MLA नाव थांनानै बुंहैनाय लोगो लोगोनो कारेन्टआ जाबाय। बेयाव सारभे फैबाय दाख्लै, आंबो थांदों, बे सारभेखौ खालामनानै दा बेयाव कारेन्टखौ मोनसिगोन। दा बेफोरबायदि सहाय होग्रा MLA खौलाय सोर गारनो? दा बेखायनो जों बेखौ बेफोरबायदि मावनानै होनायखौ जों रोखा रोखा नुगासिनो दं। आरो बिथांनि सरखाराव फैनो हायोबा एबारथ' 100% फैगोन बायदि आं आसा दं। खिन्थु रायजो राजाफ्रा थगायाब्ला रायजो राजाफोरनि सिन्था धाराफ्राथ' दा सरन बर'खौ रावबो गारा नालाय बे इजियावनो देरहाखागोन। इजिखा बे देरहानाया रोखाखा। ओंखायनो जोङो बिथांखौ देरहा होनो हायोबा सरखाराथ' एबार BPF सरखार जागोन बायदि जों मिथिखाबाय। बेनिखायनो जोङो जोंनि एरियानि गासै लामा दालां बायदिसिना बान्दो बुन्दा जि सोब खामानियानो साक्सेस जागोन होननानै जोंहा मिजिं दं। बेनि थाखायनो जों बिराद फोथायो।